खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 4 फेब्रुआरि 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि नाजानायनि मोजां फिथाइ मोनगोन, गावनि थांखियाव सहैनो हागोन, नाथाय सुथुरफोरजों सोफै खालामजानो हागौ। वृष राशि धोन दौलत सोरजिनानै लानायाव जेंना नुजाथिगोन, गोसोनि साननाय लुबैनाया फेलें जागोन, नखराव गाज्रि थासारि फैनो हागौ। मिथुन राशि गोसोआ खुसि जागोन, रंजा बाजा थानो हागोन, साना गोजोनै बारलांगोन। कर्कट राशि जिउनि दावहायाव देरहासार जानो हागोन, गावनि थांखियाव सहैनो हागोन, गोसोनि साननाय हनायखौ जाफुंहोनो हागोन। सिंह राशि समाजाव बयजोंबो गाज्रि बुंजानो हागौ, बायदि रोखोमनि जेंनाफोरजों भुगिनांनो गोनां जागोन, लाजि फोनांजानो हागौ। कन्या राशि फालांगियाव जाफुंसारनाय मोनगोन, नखरनि हेफाजाब मोनगोन, नाथाय गोसोखौ लोरबां मोनगोन। तुला राशि नखराव रंजाखांनायनि सम फैगोन, गावनि गोसोनि बाथ्राखौ फोरमायनानै लानो हागोन, बयजोंबो गोरोबनानै सोलिनो हागोन। वृश्चिक राशि देहा सावस्रिया गाहाम जानो हागौ, मेगननि जेंनानिफ्राय बारग'नो हागोन, साननाय लुबैनाया जाफुंगोन। धनु राशि खैफोदा उन गिदिंफाबाय थागोन, खामानिफोरा आद्रा जानानै थागोन, देहाखौ लोरबां मोननो हागौ। मकर राशि बिमा बिफाखौ दुखु होनाय खामानि मावनो हागौ, दुखु दाहाजों साना बारलांगोन, मोजां खामानि मावनो हानाय नङा। कुम्भ राशि गावनि सायाव फोथायनाया बांसिनगोन, रंजा बाजाजों सम बारहोनो हागोन, गोसोखौ गोजोन मोनगोन। मीन राशि खामानिफोरा आद्रा जानानै थागोन, गोसोखौ उसुखुथु मोनगोन, जानाय लोंनायाव सांग्रां थानांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय।